दिनैनि बे 2024 मायथाइयाव आङो मेट्रिक आनजाद होनानै गोजोननाय मोन्दों थेवबाबो माने जेसेबां गोजोननाय मोननांगौ बेसेबां आं गोजोनजोबनो हायाखै माने आं बेनिफ्राय बांसिन मार्क लाखिनानै पास खालामगोन बेखौ सानदोंमोन आरो फरायनाय सुबिदायाथ' आं माने बारा सम होनो हायाखै फरायनायावहाय जोंहा न'खरावबो एसे प्रब्लेम दंमोन आं हस्टेलाव थानो हायाखै मा होनो आं न'आवनो थानानै फरायनायखौ खालामदों हस्टेलाव थानो हायाखै आरो थेवबो आङो सारमोनखौ बाख्नायनांगोन माने आं हस्टेल थायाखै अब्लाबो सारमोना आंखौ न'आव थांनानै गाइड हैदों सारमोननि एसे गाइड होनायजों आं माने बेखिनिखौ एसे आवगायनो हादों आरो आङो दायो बाटासपुर कलेजाव एडमिसन लाबाय मोजां मोनदों बांसिन एसेब्लाबो सोलोंथायाव गोसो होदों जेरै फरायसाफोर गार्जेनफोर आरो टिचार स्टाफफोरा आंथ' हस्टेलावनो थानानै फरायोमोन ओमफ्राय मिस सारमोनानो जोंखौ गाइड खालामो आरो लोगोसे आङो बेखौबो हामबायनिफ्राय फैयै थांनाय बोसोराव गिबि खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद होजेनदोंमोन आंनि बिमा बिफा आरो आंखौ फोरोंबोनाय आंखौ गाइड लाबोनाय सारमोन गासिखौबो आङो हाजासे साबायखर होनो सानो मानो होनोबा बिसोरनि गाइड लानायजोंनो आङो दिनै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों सिगांनि समफोराव आङो नोजोर होयोमोन एबा जोङो माखासे फरायनायाथ' हस्टेलाव जोङो 4:30निफ्राय 11:00सिम फरायोमोन बेयाव सारमोना जोंखौहाय फोरोङोमोन आरो सोंबा बिदिनो माखौ बुजियाखै बेखौहाय सोंबा सारमोना जोंनो बुजायनानै खोन्थायोमोन बिथांमोना मा जाहैयो लामा गोजान आं दा बाटासिपुर UN कलेजावहाय खस्थ' मोननानै थाब एडमिसन लाबाय ससेयावनो लेखा फरायनायखौ गारोमोन गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसननोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन सिगांसिन मुं थिसननाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371